गुदि फरायसालियाव आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ आयदानि बेखेवनाय हाबाफारि खुंफुंदों। आदब आरो गुनगोनां सोलोंथाइ मावथांखिनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव मुं थिसननायखौ बांहोनाय थांखिजों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि आफादगिरि बिजय कुमार बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरा बाहागो लायो। लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मरिन बसुमतारी, गाहाय नेहाथारि काम्पा बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गोनां मावथांखि, जाय मावथांखिखौ जों 2021 मायथाइयाव जों आजावदोंमोन आरो बे मावथांखियानो जाहैबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि। आरो बे मावथांखिनि आवथायाव जोङो 2 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावनो थाखाय जों थांखि लादों आरो जोङो बे थांखिखौ बिथा खालामनानै दिनै जों 18 मार्चआव 2023 खालाराव जोङो दुलाराय आसाम नाङैनो जोङो आंनि बिमानि राव आरो आंनि सोलोंथाइ होननानै जों जे बिमुं होनानै माइ मादार टां आरो माइ इडुकेसन जों बिमुं होनानै जायफोर बर' बिजोंनि गुदि आरो गेजेर फरायसालिफ्राव जोंनि एनरलमेन्ट माने फरायसाफोरनि मुं थिसननाय अनजिमाया खम, बेवहाय जोङो 2023 मायथाइनि जि सोलोंथाइ बोसोर, बे बोसोराव जोङो फरायसाफोरखौ अनजिमाखौ बांहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बे जों हाबाफारिखौ लादों आरो बेखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि 34 जिल्ला कमिटि दङ। बे जिल्ला कमिटियाव जोङो मोनफ्रोमबो जिल्ला कमिटिया जों बे हाबाफारिखौ दिनै सेरिमनियेल जों इनागुरेसन हिसाबै जोङो बेखेवजेननाय हाबाफारि हिसाबै जों लादों। आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो क'क्राझार जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादनि हेफाजाबाव बिथांमोना पाटगां दख'रानि नैबे दिनैनि फरायसालियाव बेखौ बेखेवनाय हाबाफारिखौ बिथांमोना लानाय जादों। आरो जों बे हाबाफारिनि गेजेरजों जों मोनसे कमिटि दागोन आरो बे कमिटिनि गेजेरजों जोङो गामि गामि थांनानै जों बे कमिटिया बिमा बिफाखौ खावलायगोन आरो बिमा बिफाखौ गावनि गथ'खौ बर' बिजोंनि फरायसालियाव फराफारि लानो थाखाय जों खावलायगोन। आरो बेनि गेजेरजों जोङो आसामनि थागिबि बर' हारि महरै जोंनि बर' राव, जोंनि बर' बिजों, जोंनि बर' थुनलाइ आरो बर'नि गोग्गोम सोदोमस्रिखौ जोङो मुलुग दरबाराव जोङो मोनसे गोग्गोम हारि हिसाबै गेरेमसा हारि महरै गायसननो थाखाय दुलाराय फरायसा आफादा बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। स्पष्ट खोथा, 2023 मायथाइनि जि मेट्रिक आनजादनि जोबथा आनजाद, बेवहाय 3 मार्चनिफ्राय लानानै इंराजि कुइसन पेपार, मेथ्स कुइसन पेपार, साइन्स कुइसन पेपार आरो दिनैबो MIL परिखा जानो गोनांमोन, बेबो लिक आउट जाबाय। आरो जों मिथिनायाव 20 थारिखआव जे जिअ'ग्राफि, बेबो लिक आउट जादों। जों बेखौ दुलाराय बर' फरायसा अलरेडि जोङो सेबानि जि माने बिथांमोना आबुङै एग्जामखौ बिथांमोना खुंफुंनो हायाखै, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादजों प्रेस रिलिजनि गेजेरजोंबो जों सोंखारिदों आरो बिनि गेजेराव जोङो 1 घन्टा जों धरना हाबाफारि लानायनि गेजेरजों जों सोंखारिदों। आरो जायफोरा बेवहाय दायनिगिरि, जायफोरा बे कुइसन लिक आउट जानायाव बिथांमोना लोब्बा दङ, बिथांमोनखौ हमनानै आयेननि साजा होनो थाखाय जों खावलायदों। आरो सेबाखौबो जों बिथांमोना जे मेट्रिक आनजादखौ मोजाङै खुंनो हायाखै, बेयाव जे दायनिगिरिया बिथांमोना, बे दायनिगिरिया गावसोर जे दायनिगिरि बेखौ बिथांमोना स्वीकार खालामनांगौ जों फोरमायदों। आरो बेनि गेजेरजोंनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु, बिथांमोनखौ जों खावलायदों जे जोंनि फरायसाफोरखौ आननेसेसारि जि माने मेन्टेलि हेरेसमेन्ट होदों, बे हेरेसमेन्टनिफ्राय बिथांमोनखौ बासायनांगौ। आरो मेट्रिक परिखायानो जाहैबाय सासे फरायसानि इयुननि थांखिखौ मोगथां महराव जाफुंनायनि बिथांमोननि गिबि एग्जाम। आरो बे दिनैनि देग्लायनि एग्जामा गोबां खेलिमेलि जादों, गोबां बेले बेजे जादों, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों जों सोंखारिनाय जादों।